Good morning बयनिसिमबो ओमफ्राय नै दिनैथ' बिराद अखा हागासिनो आरोना लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय दा फुंजानि सम ओमफ्राय दुगैनानै लाबाय एसे खानाय सानाय हनानै लाबाय आरोना ओमफ्रायो दायोथ' अखा हागासिनो नालाय गुदुं गुदुं लाल साहा लोंनो लुगैदों ओमफ्राय दा फुंनि ब्रेकफास्ट खालामनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो जोबजासिम बयबो आङो रेडि खालामनानै लाखांखाबाय आरोना फुंनि ब्रेकफास्टखौ दा जानांसिगौल' लाल साहा गुदुं गुदुं ओमफ्राय नै बिथिंजा बेयो बुट एवनानै लादों आरोना आङो बुट एवनानै लादों ओमफ्राय नै बेयो ओंखाम हरनि आं बेखौ एवनानै लाबाय आरोना ओमफ्राय मा गुफुरफुर होनना साननो हानाय आरोना नोंथांमोना खिन्थु आङो बेयाव हालदै होला होनना साननानै हालदै होआखै आरोना संख्रिल' होनानै एकदम मोजाङै एवनानै लाबाय आरोना फ्राम फ्रामनो हालदै होआलासिनो जानो लुगैनायखाय आङो संख्रिल' होनाय जाबाय आरोना एकदम गुदुं गुदुं जानोसै दायो आया भिडिअ'आलाय जाबाय दंना गैया जागासिनो दङ है टेबोलाबो गाहायलायसो जाबाय अखा हागासिनो दङ नोंथांमोननिथिं हाबाय दंना गैयाथाय जोंनाव एकदम अखा हाबाय दं आरोना ओमफ्राय आङो दिनै आं मोजां मोननाय आंनि फेभरेटआनो होनजायो आरोना फेभरेट मैगं संगोन आङो दायो दसे उनाव दा खोन्थागोन आं साहाखौ लोंना लाग्रोनि मा मैगं बियो नोंथांमोननिबो सोरनिबा फेभरेट जानो हानाय आरोना गारामाखौ आराम मोनहैलायबाय बयबो मोजां मोनखायो जानांगौ आरोना लाइ मैगंखौलाय सोरथो मोजां मोना जानो बांसिनानो मोजां मोनखायो खोमा आंबो मोजां मोनो आरोना आंथ' फेभरेट होनबाबो जागोन आङो रुनानैबाबो गोथाव मोनो एवनानैबाबो गोथाव मोनो आरोना ओमफ्राय मैयानो लाबोदोंमोन बेखौ नै जेबो गाज्रि जायाखै आरोना जि मोजाङैनो दङ दा बेखौ आङो एकदम बरियानो जानोसै आरोना दिनैहाय संनानै एबारनि बोथोरनिखौ दिनैसो फार्स्ट जानो नागिरदों आरोना जोंहा मैयानो लाबोदोंमोन खिन्थु मैया हरावहाय जानाय जायासै आरोना दा ओंखायनो दिनै जानोसै लाइ मैगं सायनानै लानोसै दायो मोजांनो सायनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर भिडिअ लाबाय थानायखौ बावलायथारदों आङो बिराद सल' खननो हाखागो हारसिं थानानै रावबो गैया नालाय ओमफ्राय सल' खनै मैगं सायनानै नै सल' खनफ्लांलायलाङो सुरानो मोजां नंथारा ओमफ्राय गाराङा होमबाबो खननो मोजां मोनो आरोना हारसिंनो एकदम खनलाबाय थायो गले गले जोनोम लागोन बे बुहुमाव नोंखौ लोगो हमनो नोंनि थाखाय सायखांबायहाय लोगोफोर सायखांबाय नै सल' खनै एकदमबारे सायखांजोब्बाय आङो नैबे दाउदैखौ होनो ना मानो जाबाय आङो ना रुनो ना मानो जाबाय ओमफ्राय बिथिं नै
सोमना दोनबाय आं दसे सोमहाबनानै हाथ' गैया गैनाया होमबाबो दसे सोमहाबबाय आङो दाउदैखौ आङो हांसोनिखौ बारा मोजां मोनबाङा लोगोफोर दाउनिबाथाय आङो रुनानै जासिगौमोन दाहालागि बयलारफोरनिबाबो आमलेट एवना जासिगौमोन आङो ओमफ्राय खिन्थु आं हांसोनिखौ मानो मोजां मोनाबा मिथिया आंनो मिथिया आं माबा मोनसे गोथाव मोनजाया आरोना आं जानानै दैसे दैनै दैथाम दैब्रै दैबा 6थायानो दंमोन दा आइमोना जाबा आइमोना माबा मोनसे खालामना होसिगोन आं बेखौ रुनानै होसिगोन नङाबा एवनानैफोर होलाबायनोसै सानजौफुनि ओंखाम जाननानै होबाय थाव हरनोसै दायो साराया दुंबाय लाइखौ एवनानै लानोसै आरोना लोगोफोर बाराबो थाव होजायाहाय एसे खम होनोसै लाइखौ हरनोसै दायो दा नुनायावथ' बिराद बुरजा नुदो ओमफ्राय रेबनानै एसेल' जागोन दायो संख्रि एसे हरखानोसै र' दसे खोबना होथ'नोसै हालदैखौ दा दसे उनाव हरनोसै माबा गुजुनाय जानायनिफ्राय दैयानो माने गांबाबो सरि लोंबाबो माने गांगाय बायदि आरोना दसे दसेनो दै गाङो दा दै गुसुखौनो लोंना होबाय आं नायनोसै दायो हालदै होजासिगोन खोमा एकदमबारे दानि नुनायाव सारायसे मानि नुनाया नै रेबनानै एसेल' जाबाय आरोना हालदै एसे हरनोसै नै बेबायदि थाराया मोननो नागिरा आरोना दै होआबाथाय ओंखायनो आङो दै एसे होना होनोसै बेबायदि थाराजों माने आङो बयलारफोर लकेल दाउ एवना जानो बिराद मोजां मोनो आरोना थाराखौबो बिराद गोथाव मोनो आङो दा ओमफ्राय बे थाराखौ मोननायनि थाखाय दै होनोसै आं एसे ओरैनो एसे आरोना रानबायानो दैया नै एसेल' होखादोंमोन नालाय आङो दायो मोनबाय आरोना लोगोफोर र' लायनो आङो ओइ ओरैबायदि गोथाव जाखाबाय लोगोफोर आं साखि नायखांबायबो आरो र' नै बे बरिया नुखाबायना लोगोफोर नै आयौ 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 जाबायथाल' जाखाबाय आरोना आङो माने भाजा जानो होननानै बांद्राय माने रोसिखौ आंथ' दानि रोसि होदोंमोन ना बै मा होनो बिदिखौ थाराया रुइथों होननानै होदोंमोन आरोना आङो रुइबाय दायो गोथाव जाथारबाय ओमफ्राय बांसिन अमा बेदरफोरजों गोथावसिन जायो खोमा आरोना ओमफ्राय आंथ' अमा जाया नालाय दाउफोरजों गोथाव मोनो आरोना आङो लकेल नङाबा बयलार बेफोरजों गोथाव मोनो आरोना आङो ओमफ्राय दिनै रावबो बिदि बेदर आरि लायासै नालाय मानो ओरैनो दोनबाय थानो मैयानो लाबोनाय बुस्थु ओंखायनो आङो दायो जानोसै हारसिंनो नै बेयाव थादो खुरना लाबोबाय आङो बिथिं दङ बानलु सिब्र' एसे लादों बेखिनिखौथ' आं जाजोबनो हानाय नङा बोखानानै दोननांगोन आरोना एसे बेनो आंना दिनैनिया लाइ एवनाय मोननानै मा नांबावगौ ना दहायबो दै गुसु एसे लोंजाबाय दै गुदुं लोंबाय थानो बानानै ओमफ्राय नै दायो दै गुदुं लादों आरोना बेसे दै गुदुं लोंनो जायो आरोना ओंखायनो दै गुसुनि सातखौबो लानो लुगैयो दै गुसु लोंनानै एसे गोजोन मोनो आरोना खिन्थु उपाय गैया दा दै गुदुं बाथारबायसो आङो दहाय बेखायनोथ' दै गुसु एसे लोंना होबाय आङो ओमफ्राय दा गुदुं लाबाय गोथावथार जादों बिराद गोथाव जाखादों लोगोफोर आंथ' जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै दायो दाउदै रुना दोननोसै आरोना बाबानि थाखाय
आइयाबो जायानो हांसोनि दाउदै